बाथौआव दरजा ग्रिन होदों ओरैहाय हास'गासिनो दङ नै दरजाखौ हास'गासिनो दरजानि लहाया बै माबा खुबा एसे लावद्रायदों नामानो मिस्ट्रिफ्रा हाबाब थारजों थार गिलु फालु नुदों माबायदि थारजों थार लगायदों आंनि बाथौखौ माबायदि नुखो लोगोफोर खिन्थाहरलाय मिस्ट्रिफ्रा साथाम ओंखाम जाखांजोब्बाय बिसोरो थारा गिलु फालु समायबायना बैसागावसो सिजौ गायसनगोन बिबाराबो रानजोब्बायहाय गैला नै सान्दुङाबो गोसाना गैला बिबारानो रानजोब्बाय बिराद समायदोंमोन बारफुनायाव गैला दायो रानजोब्बाय नै बिबारानो बोरै बोरै रानलांजोबखो आयै आंनिया नै मानसि आखिनाया माबादि नै नस्थ' जाबाय नै लोगोफोर आयै बेखायनो लोगोफोर बिराद गोरोन्थि मावनानै लादों आङो सिगाङावनो होखानांगौमोन आङो ग्रिलखौ दायो नै देखु देखा जाजोब्बाय नै नुदोंना बेसे लस जायो देखु देखानो आयै नस्थ' जाजोबसिगोन नै बेहाय आङो नैबे ग्रिलावहाय नैबेथिंजायखौ फुलखौ होआखैमोन बिबारखौ दासो होफिनजोब्बाय लांदां नुयोना बेखायनो दा होफिनजोब्बाय आङो नै आरो बेयावबो रं होबावदो समायबायना गल्डेनखौनो होदों आङो जि बेस्थ' आङो लोगोफोर बेखौ लानानैनो रं होनायनि मिस्ट्रि मानायनि मिस्ट्रि नुदों आयै लेथ्रा नुदों नै बेसे खस्थ' एरखु एरखा देखु देखा खालामजोब्बाय नै आंनि फुटिं दानखाजोब्बायमोन सेस गोदान रेफायरिं खालामफिननाय बादिसो जाबाय नै सेस मा होनबावनो दे देखुजोब्बाय अन्थाव बाथावना लोगोफोर बानायखानाय आंनिनो गोरोन्थि आरो सिगाङाव बानायखायैआनो बिराद भुल दाबो टाइट जादों आरो बुहुद टाइट बेयो गोथौ फलंखाबाय नै नै बियो खनले सुनानै लांबाय बिसोरो मेकआप जायाखैमोन थारमाने गोजौआव बिराद बाहाग थादोंमोन ओमफ्राय मिस्ट्रिफोरखौ लेंहरफिननानै आं मा खालामबाय लोगोफोर सावहोफिनबाय आङो नै नुहुरदोंना नै बेखौ सावहोफिनजोब्बाय आङो गोजौआव एसे फाग थादोंमोन नङाबा टाइट जानाय नङाना बेखौ सावहोफिनजोब्बाय आङो दायो बाथौनि माबा होगासिनो दङ माला हाबनो मोनबावनो आरो नै बिनि लहाखौबो नै बिनि लहाखौ आङो ओरै लहा दंमोन आरो ओमफ्राय मालाबा सौथुनानैहाय गोग्लैलाबायगोन होननानै नैबेयाव लहा दंमोन ना बेयावहाय बेखौ आङो हास' होगारबायहाय मानो नांबावगौ बेखौलाय सौथु आरो सिबनायावबो एसे माबागोन होननानै सौथु जागोन होननानै दरजाया मोजां नुबायना लोगोफोर नोंथांमोनहा जुदि मोजां नुदोंना नुवाखै खोन्थाहरलाय कमेन्टआव आरो मोनसे खामानि दंबावोसो लोगोफोर नैबेयावहाय नैबेजोंहाय ओरैजाय आर'नाइ होबावगोन आङो ओरैजाय नैबेजों आर'नाइ थाबावगोन आरो बावहाय बे गोजौआव आर'नाइ थाबावगोन बैसागनि सिगां आखिहोनोसै लोगोफोर लेथ्रा जाबायहाय न'आ सुजोब्बायमोन आङो बेबो नै जि लेथ्रा जाबाय लोगोफोर माला हाबनो मोनबावो खोरखियानो बिराद खामानि दंबावो नै आर'नाइ आखिबाय आङो आर'नाइ आखिहोबाय नै बाहाय बेयाव टिभि थागोन लोगोफोर बेखौ नैबे थफा थफाया हवाइटआनो मोजां नुखो ना
रेडखौ होनांगोन लोगोफोर खोन्थाहरलाय नै बिथिं रेड होदों आङो आरो नै बिथिं व्हाइट होदों दा व्हाइटखौनो होनांगौ ना रेडखौनो होनांगौथाय फिसाजोआ रेडखौनो होहोफिनसै नामा होनगासिनो आं सानदों मा व्हाइटआनो थाथोंसै सानदों आङो व्हाइटजोंनो बेरदों माथो ना व्हाइटखौनो होनायानो थाथोंसै सानदों नै बेड खालि दंसै ओरैनो दाम खमनि सोसननानै दोनलाबायदों मालाबा मालाबा उन्दुग्लांनो होननानै आं बिथिं खोरखि होआसै दे लोगोफोर मानो होनब्ला बेयाव खोरखि होयोब्ला बेयावथ' बेड थागोन ना ओंखायनो आङो मालाबा मालाबा बिसिनाफ्राव अखा सारसनो मायो मानसिबो थानाय जानाय नङाना जोंथ' बै रुमावसो थायो नालाय बै न' गंसेयाव थायो बेखायनो मानसिबो थानाय जाया मानाय जाया नांबाय थाला खोरखिखौ बिथिं होननानै माबानाय जायासै आरो होनाय जास्रायासै बेवहाय टिभि रुम नुदों माइफ्राबो लिलिं खिलिं बेवहायनो दङ बायनासो जालाबायो दे लोगोफोर गरिब अबस्था ना उफाय गैया बिराद बेस्थ'खाहाय आङो दामानि दासो जाहोखांजोबदों मिस्थ्रिफोरखौनो साब्रै गासै हेल' भाइटि आंना बिबारा आंना नै मोजां नुदों गैला बार नै रानजोब्बाय बे राननायखौबो खानानै गाराबाथाय लेथ्रा नुयोना खानानै गारनांगौ जायो रानबाय माखासे दाबादियाव थाखाया बिबारानो फ्राय रानलाङो आरो बोथोराबो गरम ना जोबोर मोजां मोनो आं बिबार गायनो मोजां नुदोंना बिबारा समायनाथार आं बिदिखौ बोखा गारो लोगोफोर नङाबा गाज्रि नुयोना रानबाथाय बोखा माबायो आङो मावगासिनो दं नै ओइ हिर'आ फेन खान्दा गानलायनानै दङ सिथ्लायाबो खोगोदानसो गोजोआखै फेन खान्दा गाननानै नायगासिनो हनै जोंना हिर'आ ओइ आंनि फुला नस्थ' जागोनहाय एसे बोथ्रोदना दोनबाव दासो बारनो नागिरदों ओरैनोबा बे फांसेया बारथ'वाखै बिराद खामानि जायोना मिस्थ्रि सोबाथाय बिसोरनो संनाय खावनाय जाहोनाय बेस्थ'आनो बेस्थ' जायो आरो दुगैबाय जेराव ए दे